खांखांखौ मोनो gwdan लांसैखौ गुड मर्निं लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअजों फैफिनलायबाय लोगोफोर आं दायो न'आवनो दङ ओमफ्राय आंहा लोगो फैहांदों बिनि थाखायनो आं दाउ हमबाय दा सकआव गोदाना लायग्रोनोसै आङो सोर फैयो नायलांदो होमबा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम ओरैनो लोगोफोर आंनि न'निफ्राय लाबोनाय दाउखौ गोदागासिनो दा गोदानानै लानानै थांसै आं न'आव दाउखौ गोदाना लाबोबाय नै लोगोफोर जा गरम आयु थैगोनसो गोलोम फोजोबबाय लकेल दाउआ न'नि दाउआ इसिनि ओंखारबाय आधा केजिनि एसे बारा ओंखारदों अमा बेदरबो लाबोफाबाय आङो लोगो फैगासिनो बाबानि लोगो ओमफ्राय बिमाबो ओमफ्राय जेबो फैगोन आरोना बेनि थाखायनो बेखौ लाबोदों आङो अमा बेदरखौ बयल खालामग्रोनोसै गाइखेरखौ खांबाय दाउ बेदराबो थ' संनांसिगोन नायलांदो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना दिनै सोर फैयो जोंनाव संग्रोनोसै लोगोफोर संनायखौ देखायबाय थाला आथुर आथुर संनोसै बाबायाबो स्कुलाव थांदों ओमफ्राय बाबानि लोगोआबो स्कुलाव दं सानैबो ज' फैसिगोन बिसोरो होमबा नायलांदो दिनैनि भिडिअखौ आं संग्रोनोसै दे लोगोफोर फैदा नै सौफैबाय आलासिफ्रा थान्दा होग्रोनानै एबार साहा होफैबाय आङो क्या देख रहा है साहा लोंगासिनो एबार जोङो साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संहैनोसै खावसे मोनबायानो आंना गेलेनाया ओमफ्राय मबाइलसो नायलायबाय लोगोआ थाइजौ हादों थाइजौखौ जाग्रोनोसै बेनि उनाव संसैलायनाय लोगोखौसो एकदम इसिङाव सोना होबाय आं दानाबा मोनबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय सबायजों दाउमोन ओमफ्राय अमा बेदर आलु भाजा ओमफ्राय रिजेक्ट भाजामोन ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ बानायनो बावबाय मा ओंख्रि संदों नाहरलायालै जानायावसो डाइरेक्ट लोगो मोनबाय लोगोफोर आयौ नाहरलाया बाबानि बेस्ट फ्रेन्ड फैदों आरोना इसोरनो होखांबाय एबार जोंबो जाहैनोसै ओंखाम जानायाव जानाय जादों दैना जोंबो जाबाय एबार ज'नो साथामजों ओंखामखौ भिडिअखौनो बांद्राय बानायाखिसै जा गरम गोलैदोंना लोगोफोर बेनि थाखायनो बानायनाय जायाखै फागुनावसो ओंखारो एबार बाजै सफैबाय ओमफ्राय जोंनि बारिखौ दसे नायहैबाय आरोना मोजाङानो नङा फख्रियानो साफा खालामनांगौना ओइ थासोमलिया थैबायसो माथो आंना गिदिर गिदिर थायदों सफारिया गायगासिनो गरमानो बाराद्राय जादों ना बोग्रिमोन नैयो बोग्रि बिफांमोन दानस'बाय माबायोना फार्स्टनिया गायनाया थानायमोनबा इफोरबायदि गेदेर जागौमोन आरो आं मैया थांथारामोन ओमफ्राय सासेया इउटुबारसो लासै जालायबाय नै बाजिमोना थालांसिगोन ओमफ्राय इसोर थांसिगोन थांनानै मोनाबिलि जानाय लोंनाय जालायबायलाय लोगोफोर दाउमासे फुथारहोबाय आं फुथारना होबाय बाजैया गोदागासिनो हनै मोनानि खानालाय बियो बिसोर आलासिफोरा थांजोब्बाय बाजैमोनखौ आङो मा होनदों सिखायाबो जाया थांगोनाबो जाया थांगोनाबो गाहायद्राय मा गेलेदो इसोरलाय मा गेलेदो
नै आंना सबाबा मोनसे गाज्रि जाय फैयो बेखौनो संहोयो आङो आलासिफोरखौनो बेदरखौ देखायदोब्रा नायनिल' भिडिअ नुथारबाय लोगोफोर दा मोनानि टाइम मोनानि ओंखाम जालायबायलाय जोङो इसोरनो होग्रोबाय इनि उनाव बाजैजों आंजों जाबाय रेडि होमबा उज्ज्वला आथुर जालायो जादो जादो लाजिदों सोलायबावाखै नामा बेखौ देखायबाय थायासै लोगोफोर नै उन्दुबाय गोदाव सोराव उन्दुलाबायदों ओरैबायदि गरम ना गंसेयाव बाजैमोन थाबाय गंसेयाव जों बिमा फिसा थाबाय आरोना गुड नाइट लोगोफोर नेक्स्ट मर्निंआव लोगो मोनसिगोन गुड मर्निं लोगोफोर मैयानि भिडिअखौ मैया फोजोबनाय जायाखिसै दिनै जाहैबाय नेक्स्ट डे दिनै आरो मर्निंनिफ्राय स्टार्ट खालामलायबाय आङो दा बाजैमोना नै साहा लोंखांनानै थांनो ओंखारदों ओमफ्राय नायलांदो दिनैनिखौबो टेस्टि नङाबो जानांगौ लाबोनायखौ सानसेयाव गारनाङा दिनै लाबोबाय मालाबा लाबोनांला जानाय नायनांगौ दिनै जादो मालाबा लाबोनांगौ माबा भुजिया आरो पनिर भुजिया लोंजोब बाबा लाल साहा लोंनो लाल साहा गाइखेरखौ लोङाबा बाजैमोना थांसिगोन एबार लामासिम ससे दोनना फैनोसै लोगोफोर आङो जोंबो थांनांगौ दिनै आर्ट क्लास दंखायो नालाय सानडेबो दिनै जोंबो दसे उनाव थांगोन आरोना बाय बाय जेरै बाय बाय थांथ' ओइ इदि नङा गोलैगोन थांदो मा हगारबाय आङो मानो